हाबानि उनावलाय दासोलाय मासे गोरा गोरालै हिनजावफोरनि जादालाय बिदिनोमोन नामाब्रा हाबानि सिगाङावबा गोदै गोदै हाबानि उनावबा खैला बायदि होननाया मा डायलग लेक्सार होबाय दं नोंलाय खोनायाखै नामा सिखार दिनायखौ साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो साला हाराम जादा आंनि बारगा खामानि मावबाय नों आंनि बाथ्राखौ मानना लाखिनो हायासै बियो एसेबां फालतु गथ' माबोरै जोनोम होफ्लांखो आङो आंनि मान सन्मान गन्थं गोरना गासिबखौबो हास'जोब्बाय बे दिनै एमान अख्रा साला उन्दैनिफ्रायनो बिराद अख्रा साला बिमानि लादो बे मा होननानै हाबा खालामना लाना फैनांगौ जाखो बे मन्दिराव आं बुंदोंना न'आवनो हाबा होगोन होननानै थेवबो बाथ्राखौनो मानिया बे साला आंनि मान सन्मान गासिबखौबो जाना होजोब्बाय दिनै बे गथ'आ एसेबां फालतु गथ' जोनोम जागोन होनना सानाखैमोन आं फरिनो होबाय बेखौबो मोजां फरियासै मा जामारनांगौ दालाय मा मावनो जागोन बे हिनजाव लाबोना आरो बेखौबो अथर्ज हायनि थाबनो हाबा खालामना लाबो बे सिरि सिरि मा खालामनांगौ दालाय मा जाबावनांगौ माथा गरम आंहासो नै खुम्पु खर्न दाबो सिखारनो टाइम जायाखै नोंहा हाइट र' एफा फुङाव सिखार नामा सोरबाखि मोनजागोन नों उन्दुनानै बेहाय हाइट मासे गोरा गोराब्रा गोरा बुंनोसो नुदों नोङो बुंदों ना माथो आं जल्दि सिखार होननानै र'ब्रा दसे उन्दुबावनि एफा फुङाव सिखार नामा सोरबाखि जल्दि सिखार हाबा जानाबो एफा गोबाव उन्दुयो नामा सोरबाखि हा खामानि गैया नोंहा सेसलै गयला लेबारबा जल्दि सिखारबा सिखार हाट हाबानि उनावलाय दासोलाय मासे गोरा गोरालै हिनजावफोरनि जादालाय बिदिनोमोन नामाब्रा हाबानि सिगाङावबा गोदै गोदै हाबानि उनावबा खैला बायदि होननाया मा डायलग लेक्सार होबाय दं नोंलाय खोनायाखै नामा सिखार दिनायखौ सिखारगोनब्रा मासे अख्रालै मासे रानखिनिब्रा सिगांलाय माथो बिदि नङामोनलाय रानखिसो नुदों ना आंखौ हिनजावफोरनि जादालाय मा केस केस जेरावबो हान्थि होआब्रा आरो मा बखिबाय नोंलाय जल्दि सिखारना खामानियाव थांबा थां उन्दुनाय जानाय अमा बुन्दा रोखोमयाव या मा बुंदों आंखौ हा मा बुंदों खोनायाखै नामा नोंहा आं मा बुंदों दैलै दे सिखारनोसै आङो मा एसेबो हान्थि गैयालै हाबा जानायफोरा बेखायनो बुंमारालै हा दसे हान्थि होनांगौब्रा फिसायखौ मा केस केस केसलै नोंसोरलाय केस केस बुंनोसो नुदों टाइम जायाखै नामा देलै दे नोंजोंलाय बहा हानो जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय नों गथ' औलै बाबा गोरोन्थि जाफ्लांबाय दाना माथो हिनजावाबो जा रानखिनिखालै मोजांसो बुंदों नों हा खोथा मानिया नोङो मा मावना जागोन नोंलाय हा दा मा मावना जागोन मा मावना हिनजाव फियो मा मावना जाहोयो जाहो आं जेबो मिथिला हाय सरिलै बाबा गोरोन्थि जाफ्लांबाय आं गोरोन्थि सोरोन्थि जेबो बुजिया आं सिगांनिफ्राय नोंखौ बाथा होबाय थाखादोंमोन नाथाय जेबो बाथ्राखौनो मानिया नोङो सरिलै बाबा आच्छा दालाय माब्ला होनो पार्टिखौलाय हा खामानियाथ' जाबाय नोंना आरो हाबायाबोथ' जानानै थांबाय दाथ' पार्टि होनांसिगौना जोंनो आया होगोनब्रा गाबोन होनोसै नामा नै जायो गाबोन होबाबो जायो हा मा माथो होगोन हा लोंग्रा गैया लोंग्राथ' थाखानांगोन थागोनब्रा मा सिन्था खालामदों नोंलाय होखावनोसै गाबोन पार्टिखौ आच्छा गाबोन नारखोनि पार्टिखौ आंबो एसे इन्जय खालामनोसैब्रा बेनिफ्राय सोर सोरखौ लिंहरबावगोन आरो जों साथामल' ना बेलेगखौ लिंहरबावगोन थै सोरखौ लिंहरबावनोब्रा जों खिनायानो जानोसै बारा बुरजा फैसा खरस खालामनो हायालै साथामल' बानायगोन रावबोथ' हेफाजाब होफैयाखैना जोंखौ जोंसो सानैल'सो होदों नोंसो सानैल' जाहोगोनब्रा आच्छा दे बिदिब्ला बेदरखौ सेरबेसे लाबोगोन नोंलाय हा सेरसेया जाया होमबा होद सेरसेया जानाय नङालै सेरथाम लाबोनांगोन हाबाब साथाम मानसिजोंनो सेरथाम गोजो जानोसै थै दे सेरनैबानो जायो सेरथाम नांलाया ओमफ्राय लोंग्राखौलाय कार्टन बेसे लाबोयो सानदों नोंलाय मा कार्टनसेब्रा गंथाम लाबोबानो जाया बे होद जानाय नङा एफा इसेल'आ हागोन नामा दे होमब्लालाय गंब्रैखौनो लाबोनोसै ओमफ्राय अबेयावथो जाहैगोन न' बै जों बेरायबाय थाग्रा सिख्लाफोर बेरायबाय थाग्रा दैसा सेरावनो जाहैनांगोनलै सिरिनो रावबो गैयियाव आच्छा दे होमबालाय गाबोन थांनोसै जाहैनोसै ना मा होनो दे अब्लालाय आं थांनोसै हाट आंना हिनजाव मानसि रागा खरालै सिगांलाय बिदि नङामोनलाय दानिया देनजार रागा खरा माथो
दा थाब थाङाबा दानो दाय जालायगोन देनजार खालाय सयथिबो ए नंगौ आरो माथो नायनायावलै बिदि नङा रखमसो दाखालि माथो जा मोजां माथो होदोंमोनलाय आरो दा बिदि जालायबाय हाहा बिदिनोलै हिनजावफोरा आसल दे बिदिबालाय आं थांनोसैलै थादो नोंसोरो गाबोन खबर हरनोसै